मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729